Guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाफैलायबाय नोंथांना भिडिअखौ साबायाव थामनानै बा टाइटल नायनानै भिडिअ आं थामना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदों लोगोफोर आं दिनै नोंथांजों गोबांथार निउस लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो दिनैहाय मा होनो फेस केम एबा मोखां देखायना भिडिअ बानायनाय नङा दे आं नोंथांनो फारि फारि मा होनो निउसखौ खिथालांबाय थागोन आरोना नोंथांमोना नायलांनो हागोन ओमफ्राय आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरोना जाहाथे बेफोरबायदिनो गोदान निउस आपडेट एबा भिडिअ नोंथांमोना नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हागोन आरोना बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बिदिब्ला नोंथांमोना मा निउस दं नोंथांमोना खोनासंलांबाय थादो। ओमफ्राय लोगोफोर नैबे फट'आव नुनाय हिन्जावखौहाय गावनिनो असे फिसायाहाय न'निफ्राय मा होनो धोन सम्पति लाबोनो हायैनि थाखाय बिथांखौ गावनि हिन्जावखौनो दै गुदुंजों लुना होदों आरोना ओमफ्राय बे जायगाया बबे जायगायाव जादों मा डिस्ट्रिक्टनि मा गामिनि बेखौ आं नोंथांनो खिन्थाना होनो हानाय नंला मानो होनना बुङोब्ला बेखौ जास्ट पस्टल' होदों गामि थामि जेबो लिराखै ओमफ्राय बेखायनो नोंथांमोननोबो आं गामि एबा डिस्ट्रिक्टखौ आं खिन्थाहरनो हानाय नंला आरोना बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आं निमाहा बियो जोंना बेनो आरोना फार्स्ट निउसआ नोंथांमोना मा बुंनो सानो बेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जा सेकेन्ड निउसआव फैदो दाना सेकेन्ड निउसआ दं जाहैबाय लोगोफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि आथिखाल बिजिनि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि प्रबिन बर'आ बे बुहुमाव गैलिया आरोना बिथाङा बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो दिनै फुंबिलियाव अरायथानि थाखाय हां हगारो आरोना प्रबिन बर'आ ओमफ्राय बिथां प्रबिन बर'नि थाखाय नोंथांमोना अननानै आर'ज खालामबानो जाबाय जाहाथे बिथाङा सोरगोआव जायगा मोनहैयो आरोना बिथांनि थाखाय आर'ज खालामबानो जाबाय ओमफ्राय सेकेन्ड निउसआ बेखिनिया आरोना लोगोफोर जोंहा फैदो दानिया थार्ड निउसआव हादोराव फिन बांदों सिलिन्डारनि बेसेन 19 किल'ग्राम फालांगिरि सिलिन्डारनि बेसेना बांदों 54 रां ओमफ्राय 5 किल'ग्राम FTL सिलिन्डारनि बेसेना बांदों 10 फैसा आरोना। फैदो दानिया लोगोफोर अखल गुगैया मा बुंदों नोंथांमोननो आं बेखौ एसे फरायना खिथाहरनि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। बिस्वजित दैमारिया मन्थ्रि नागिरदों गिबि मन्थ्रिया बिस्वजित दैमारिनो मन्थ्रि होनो गोसो गैया गिबि मन्थ्रिया मन्थ्रि होनो गोसो गैयैनि थाखायनो बिबुंथिगिरि रन्जित दासनि दारै बेबायदि केलेंकारि दिहुनदों बिस्वजित दैमारिया मन्थ्रि बियाबा बेबायदि बाथ्रा ओंखारनाय नङामोन बर' मानसिनो बुरजा मन्थ्रि होनो हाया सानै होनो हागौ होथारोब्ला सासे होखांबाय आरो सासेनो होबावनो हागौ उकिल गगৈ बुंदों आरोना बे खोथाखौ। ओमफ्राय लोगोफोर साथाम दाखायत हमनो हादों गुवाहाटीनि बरगाव बेलिनिफ्राय बिथांमोननि नामा मा नाम नोंथांमोना खोनासंदो बुन्दुराम बसुमतारी जनक बसुमतारी मानो बसुमतारी ओमफ्राय लोगोसे गंसे 0.32 पिस्तल गं 14 गोथां गुलि बिथांमोनजों लोगोसे मोनफादों आरोना लोगोफोर बिथांमोना बर' मानसियानो जोब साथामबो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बेफोरबायदिनो सानफ्रामबो दैलि निउस लाबोनांगौ ना लाबोनाङा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअ बानायना माबायदि जादों बेखौबो खिथाहर ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायसै दिनै बुहुत गरम बेनि थाखायनो निउस कालेक्ट खालामनो मा खालामनो बिराद खस्थ' मोनदों आरोना दिनै ओमफ्राय आं गाबोननिफ्राय मोजां बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबावनांगौबा नोंथांनाव कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना गाबोन मोजां लाबोनो एसे गोलाव लाबोनो ट्राइ खालामगोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियाव दोननोसै बेखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना थाबाय नेक्स्ट भिडिअ बाय।